खुलुमबाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बेनिफ्राय आंनि बे चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। जायफ्रा महाक्लेशनि सिगां गिथावथाव साननि सिगां आरो अखाफोरा थैयाव जास्लायनाय साना गोसोम जोंनाय होनाय नङा होननायनि सिगां एन्टिक्राइस्टनि सिगां रेपचार जागोन होननानै फोथायो, नै बिसोरनि थाखाय नैबे जुएल नाबिनि मोनसे भबिष्यतबाणी बेखौ जोङो नायनि। जुएल नाबिनि 2 अध्याय 31 पद बेयाव मा बुंदों? प्रभु जिसुनि मुङै, फोरबुनि बे महान आरो गिथावथाव दिना सफैनायनि सिगां साना खोमसि आरो अखाफोरा थैनि समान जास्लायगोन। बेयाव जों मा बुजिखो? फोरबुनि बे महान गिदिर फोरबुनि बे महान आरो गिथावथाव फोरबुनि गिदिरथार आरो गिथावथाव दिना, फोरबुनि फैनाय दिना सफैनायनि सिगां मा जागोन होनदों? अखाफोरा थै जागोन, साना जोंनाय होनाय नङा, खोमसि जागोन। खिन्थु अखाफोरा जोंनाय होनायनि आरो साना गोसोम जानायनि उनावसो जिसुआ फोरबुआ फैगोन होननानै बेयाव बुंदों। फोरबुआ फैनायनि सिगां बेफोर जाग्रोगोन। माया? खोमसि, अखाफोर जोंनाय नङा, अखाफोरा थैयाव जास्लायगोन। बेयाव भबिष्यतबाणीखौ होनानै दोनखादों। जोङो फरायनायनि उनावबो जबरदस्ति जुदि बुङोब्ला बेफोर गिथावथाव दिननि सिगां रेपचार जागोन। आरो बे सैताननि 7 बोसोर जे होदों बेनो टाइम, बे 7 बोसोरनि लास्टावसो जोबनाय फारसेसो बे थैया जास्लायगोन होनना बुंदोंना। अखाफोरा थैयाव जास्लायगोन, साना जोंनाय होनाय नङा, खोमसि जागोन। आरो बेयाव जुएल नाबियाव बुंदों बिनि उनावसो फोरबुनि दिना फैगोन। माथाइनि 26:13 आन्थाय जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन, जोबनायसिम। आरो रायजोनि गाहाम खोथानाया गासै संसाराव फोलेरफोरनो साखि होनो थाखाय खोथाबायजागोन, अब्लानो जोबनाया सफैगोन। जिसुनियाव सोलोंग्राफ्रा सोंदोंमोनथ' जे फोरबु नोंनि सफैनाया माला जागोन, नों माला फैगोन? अब्ला जिसुआ खुनु दिन थारिख टाइम टेबल होआखै दे। नैबे दिन थारिख टाइम टेबल सन यार होयैखौनो सिखाव बादि होनना बुङो। जेरै सिखावा दिन थारिख होआ, बेखौ सिखाव बादि मिन्स टाइमखौसो जास्ट कम्पेयार होना बुंदों। हे बुलिया सिखावनि खामानि मावा जिसुआ। नों आरो आंखौ मोनथिहोआलासिनो स्रोदै फैनानै रेपचार खालामगोन बेखौ होनाखै। मोनसे टाइम पिरियडखौसो होनदों, डेटखौसो होनदों। जिसुआ बेखौसो होनदों। बेनिखायनो जेब्लानाखि जिसुनाव सोलोंग्राफ्रा सोङो खिन्थु फैनायनि सिगां मा जागोन बेखौ निस्सय जिसुआ खिन्थालांदों। आगजानुनि प्रफेसि, जायखौ प्रफेसि होनो, बेयाव बुंदों जोबनायसिम गसंथाग्राया। सोरखौ गसंथानो वार्निं होदों? नों आरो आं फोथायारिखौनोथ' गसंथानो बेवहाय वार्निं होदों। आरो गोबां मानसिया बुङो जे बे बाइबेलाव लिरनाय मानिफ्रा सादुकाय आरो फारिसाय इहुदिफोरनि थाखायसो लिरदों होनना बुङो। दिनै जुदि इजराइलफोरनि थाखाय, इहुदिफोरनि थाखाय जुदि बे बिजाबखौ लिरदोंब्ला बिसिनियाव बाइबेला थानांगौमोन। जोंसो फरायनो मोनदों मिन्स बे बिसया जोंनि थाखायसो लिरजादों। आरो पावला बुंदों बिसोरो जेसेबां इहुदिफोरा एक्सेप्टखौनो खालामाखै, जेसेबां बिसोरो अबिश्वासि, गुबुन जाथियाबो बेबायदिनो होननानै बुंबावदोंसो। बेनिखायनो बाइबेलाव लिरनाय फंफ्रोमबो जोंनि थाखायसो, खुनु इहुदिफोरनि थाखाय नङा। बेखौ मिसगाइड खालामो गोबां मानसिया। बेखौ बुंनोब्ला जों गावखौ थगायना लानाय। बेनिखायनो जुएल नाबि आरो माथाइ आरो रेभेलेसनावबो दं आरो पावलनि पेटरनि गासैयावबो बे जोबनायसिम गसंथानो थिननाय भाषाखौल' मोनगोन।
आरो सैताननि 7 बोसोर महाक्लेशनि एन्टि क्राइस्टनि टाइमनि सिगां रेपचार जागोन होननाय मोनसेबो बाइबेल पद गैया। अब्ला जोङो आन्दायनायाव दं सोरबा बेखौ फोरोङोब्ला, मानोना बेखौ सिगांनिफ्राय फोरोंबोबाय थानायखाय बेनो माइन्डसेट जानानै थानायखाय नैबे बिसयखौ एक्सेप्ट खालामनो थान मोनो। अथच बाइबेलाव फोरोंथारदों, बाइबेलाव लिरथारदों, बाइबेलाव लिरदों मोनसे, फोरोंदों गुबुन मोनसे। मानोना महाक्लेशखौ मोननाय नङा होनोब्ला गोबां भिउस मोनगोन आरो गिर्जाफ्राव, सभाफ्राव, कनफारेन्सफ्राव खोनासंनो मोजां मोनगोन। बेनिखायनो मानसिफोर मोजां मोननाय बादि जुदि खिन्थायोब्ला बियो जिसुआ हास्थायनाय बायदि जानाय नङा। जिसुआ मा हास्थायदों? बाइबेलनिफ्राय बिन्दु मोनसेबो सोदेरनोबो मोना, बोखारनोबो मोना होनदों। अब्ला बेयाव लिरनायखौ नायोब्लाथ' जोबनायसिम गसंथाग्रा, जेरै गसंथानो थिनदों बे हिसाबैसो जों फोरोंनांगोन, जों खिन्थानांगोन। दा लिरनायखौथ' सिन्था खालामाखसै, बैयाव फोरोंनायखौ फिक्स खालामनानै लाबाय, मुखस्थ' खालामनानै लाबाय। बेखौनो बुंबाय जेब्लानाखि सोङो जे अब्लालाय सोरखौ गसंथानो थिनदों जोबनायसिम? जुदि सिगां महाक्लेशनि सिगाङाव रेपचार जायोबा बै महाक्लेशनि इसिबां बुरजा रेभेलेसन चेप्टाराव वार्निंखौ सोरनो होखो? सोरनो वार्निं होखो? नैबे मोनसे कुइसन। आरो रेभेलेसन चेप्टारनि 13नि 16, 17, 18 बेयाव लिरनाय मथे गहोजानाय आरो लेंफ्रा मारै थानो मोनबावखो? जुदि सैताननि बे 666 टाइमनि सिगाङावनो जुदि रेपचार जाबायब्ला बेयाव गहोजानाया बोरै गालांजाबावखो? इसोराथ' सोरखौबा न्याय, सोरखौबा अन्याय खालामा। इसोरनि गेदेर साना सौफैयोब्ला जोबनायसिम गसंथाग्राया बासायजागोन जिहेतु, अब्ला बे सासे सिलेक्टेडथार इसोरनि नोजोराव बेखौ गालांगोन नामा सोरबा? फोथाराव आबाद हानो थाङोबा नों मा 10 बिगा माइनि गेजेराव नोङो 9 बिगा हानानै 1 बिगा गारबोगोन नामा? निस्सय गारबोनाय नङा। इसोरा गावनि मानसिखौ लांजोबगोन। बेनिखायनो बे मोनसे फल्स टिचिं आरो बे मोनसे ट्रेप, आन्दाय होनायाव दोननाय मानसिनि गोसोखौ सान्थना, आरो बेखौ फोरोङोब्ला जोङो जिउआव जानाय नङा, मोदोमावसो जागोन। बिसोरनि थिरावबो बेखौनो बुंदों। आरो 2 पिटारावबो बुंना बेखौ दाख्लै होनखांबाय। बेखिनियानो नोंथांमोना बाइबेलनि मथे बेखिनिखौ बुंबाय। नाजानाय जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।